বেছি বেয়াকে খাম্পা হাৰিব পাৰিব। তাৰমানে 10,000 মান ডিফাৰেন্সত আমি হাৰাব পাৰিব। এতিয়া আমাৰ মাৰ্জিনটো আছে 5-6,000 ডিফাৰেন্স। খাম্পাটো আমাৰ লগতে 5-6,000 ডিফাৰেন্সত হাৰি আছে। दा खाथिसिननिफ्राय खाथिसिन वारा पलिटिकेलनि वारा सफैगासिनो दङ, दावहा नांनाय। दा सिगांनि चिफ एन्ड एक्स बाय डिपुटि चिफ सानैनि गेजेरजों 14 चिराङाव बे वार, बे दावहाया गोबां मिडियायाव गोसारगासिनो दं। थिग बेबायदिनो माखासे समफोराव सिगां दाख्लै होखाबायमोन। दा बे होखानायखौनो दा माखासे पलिटिकेल एबा गारदिनि लाबालाब एबा लस जाजानो गिनानै बियो मोनसे दानहोनाय बायदि जादों। जे सांग्रां ब्रह्म बेनि सायाव खुगा बेखेवदों हाग्रामा महिलारि सारा। दा हाग्रामा महिलारि सारजों बबे हटेलाव लोगो हमलायदों बा सोरजों रायलायदों रायलाया बेखौ आं नोंथांमोननो खिथाला। बेखौ माखासे समफोराव जुदि सांग्रां ब्रह्म जे सारा आखाइ जुदि हमोब्ला आं बेखौ नोंथांमोननो भिडिअ लाबोफिनगोन। मा बुंदों हाग्रामा महिलारिया खोनासंनानै ला। सांग्राङে আমাৰ লগত, মোৰ লগত ডাইৰেক্ট এনেকুৱা যোগাযোগ কৰা নাই। আমাৰ দলৰ মানুহ লগত যোগাযোগ কৰিছে, মই গম পাইছো। মুঠতে सांग्राङে আমাক সাপোর্ট কৰিলে আমাৰ কাৰণে ওয়েলকাম জনাইছো। আৰু আমি নিশ্চয় सांग्राङে যদি আমাক এনেকুৱা সহায় কৰে আমি 100% আৰু বেছি বেয়াকে খাম্পা হাৰিব পাৰিব। তাৰমানে 10,000 মান ডিফাৰেন্সত আমি হাৰাব পাৰিব। এতিয়া আমাৰ মাৰ্জিনটো আছে 5-6,000 ডিফাৰেন্স। খাম্পাটো আমাৰ লগতে 5-6,000 ডিফাৰেন্সত হাৰি আছে। এতিয়া सांग्राङে যদি সঁচাকৈ খোৱা নিচিনা আমাক যদি সহায় কৰে তেতিয়াহ'লে সেই 15,000 10,000 ডিফাৰেন্সত খাম্পাই হাৰিব। কালি জয়ন্ত आखाइ हमनायनि बा आखाइ BPFजों एबा हाग्रामा महिलारिजों बुंनायनि खोथा प्रसेसआव सोलिगासिनो। दा माखासे समफोराव दा 17 बोसोराव मा खालामदों मा खालामा बेखौ माखासे UPPLनि फुराना UPPLफ्रा मिथिजोबगौ। दा दाख्लै समनिफ्रायसो थांनानै जेसेबांनाखि 300 जन ना 400 जन सारेन्डार जाफाहैनानै खाम्फा बरगयारी सारजों BPFनिफ्राय सारेन्डार जाहैनानै बैसोर बायदि मानसियासो UPPL खालामगासिनो। दा फुराना UPPLफ्रा बैसोरो जे गोदान UPPLफ्रा हाबहैबाय, फुराना UPPLफ्रा राननानै थानांफिनसिगोन बे नङासो। दा राननानै थानायखायनो माखासे 5 बोसोराव राननानै थाबाय। बै 5 बोसोराव राननानै थाफिननायफ्रा आख' एक बार आरोबाव बिसोरो माखासे UPPLनि राननानै थाखानाय मानसिफोरखौ आरोबाव गावसोर धोनि जानो थाखाय बै पार्टियाव UPPLआव थांनानै बिसोर सारेन्डार जाहैनानै खाम्फा बरगयारीजों सेलादार बेलादार लोगो लाहैनानै आरो फैगौ जे जुदि देरहायोबा बिसोर माखासे गावसोरखौ धोनि खालायफिननो बियो नाजानाय ना। अब्ला माखासे मानि UPPLनि गोबां बोसोर गोबाव समनिफ्राय बिस्राफोर रानथाब खुन्थाब थानायफ्रा बिसोर आरोबाव रानबावफिनबावनांगोनसो बे खोथाया रोखा जानानै फैदों। दा जुदि खाम्फा बरगयारी सारमोना दा 17 बोसोर बे 17 बोसोर बेबायदि UPPLनि मानसिफ्रा बियो बुंदों 17 बोसोराव 17 बोसोरखौ जुदि होननांगौब्ला खाम्फा बरगयारीखौनो रायखांग्रो। दा 14 चिरां हिसाबै खाम्फा बरगयारी सारा मा मावदोंमोन दा BTCआव बै समाव BPFआव थानानै जोंनि 14 चिराङाव मा मावदों मा मावाखै बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा बुजिखागौ। दा बेखौनो लानानै दा सांग्रां ब्रह्म बियो दा माखासे समफोराव नोंथांमोनहा नुगासिनो दङ, नुनो थांगासिनो दङ। दा बे फैयोब्ला खाम्फा बरगयारी सारा गोबां भटजों जेनगोन आरो बियो मोननैबो समस्थियाव आफसुसल' जानानै थासिगोन होननानै आंनि व्यक्तिगत हिसाबैबो सानो आरो माखासे मानसिफ्राबो बिखौ सानगासिनो दङ ना। बियो सायावल' मिनिस्लु बुंदों,
सिङाव बेनि गोसोआ गाबखांदों आङो पलिटिकेलनिफ्राय आफसुसल' जानानै थासिगोन नामा ना। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा नुगासिनो दङ सांग्रां ब्रह्मजों प्रसेस सोलिगासिनो दङ ना। सोरजों आखाइ हमगोन हमाखै, दा सोरखौ हेफाजाब खालामगोन खालामाखै। दा माखासे मोनब्रै समस्तियाव सांग्रां ब्रह्म जे डक्टर सांग्रां ब्रह्म सारा इउपिपिएलनि थाखाय बेरेखा मावगोन। दा बावखुंग्रि समस्ति बेयावबो रन्जित बसुमतारीनि थाखाय बेहाय एगेन्स्ट खामानि मावहैगोन आरो 16 समस्ति निसिमा समस्तियावबो बेयाव फेरेंगानि थाखाय एगेन्स्ट मावगोन आरो देबोरगाव समस्ति बेयावबो खाम्फा बरगयारिनि थाखाय एगेन्स्ट मावगोन आरो जरदार भाबै मावगोन जाहैबाय 14 चिरां हिसाबै। दा अब्ला दोखो दोखो खाम्फा बरगयारि सारा जेननो थांगासिनो दङ। दा बेखौनो होनदों जाहैबाय खाम्फा बरगयारि सारखौ पलिटिकेल मार्डारा खालामसिगोन ना। दा फैगौ जे रिजाल्टनि उनाव खाम्फा बरगयारि सारा आफसुसल' जानानै थासिगोन। बेयाव सिगांनो होनदोंमोन इउपिपिएलनि हाबखानाय जे बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांखानाया बोराय मानसिफोरखौ बांद्राय जोंनो गोदान जाखांबोनाय लाइमोनफोरनि गोनांथि नांगौ एबा जेनिउन जे लाइमोनफोरनि दा जाखांफुनाय बोलो थै गोनां गोदान जेनेरेसननि लिडार नांगौ बै समाव बुंदोंमोन ना। खाम्फा बरगयारि सारखौ एमपिनि समाव बुंदोंमोन। दा बेखौनो आरोबाव बे बिपिएफआव थानाय बै समाव जेनखानाय बिटिसि एमपिएलए इलेक्सनाव जेनखाबाय आरो एमपिआवबो जेनबाय आरो बियो लदर नांबाय, देरहानायनि चान्सआव फैला। नोंथांमोनहा नाय सोर देरहागोन। दा बियो बुंदों गोसोआव खुगायाव सान्थि सान्थि, बिनि मोखां बिनि गोसोआव गाबखांनाय दङ ना। फैगोन जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव सांग्रां ब्रह्मआ बांद्राय सबनि गोबाव गैला, लोब लोब रायजो राजाखौ लानानै बबेबा मोनसे दोलोआव हाबनो थांगासिनो दङ रायजोफोर। दा जिखुनु हक रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय एबारनि फैगोन बिटिसि बिसायख'थियाव सोर सरकारा फैगोन एबा सोरजों लानानै सरकार सालायगोन। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, आङो बेखौनो खावलायनाय थाबाय।